खोनानो मोनदों जे बे हस्पिटालावना ओरैबायदि दुखुनांथाव माने गथ'खौ फाननानैसो माने बिमाखौ बरननांगोन बेफोरबायदि माने होनबा थाखा फैसा जे गैया नालाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे गामियाव दंफैयो, जिथुनाखि बियो दिखियाजुलि सनितपुर बाथासपुर एरियानि फायलागुरि होननाय गामियाव हाजो सेराव जिथुनाखि पिकनिक स्पट जाग्रा सोरगोफुरि सेराव नांजाबनाय आरोना, बेवहाय आङो दिनैहाय दंफैयो। सासे ब्रादारा खौ लोगो मोनदों। दा बिथांनो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि, माने 30,000नि गोनांथि। खोनानाय बायदिब्ला बिथाङा दिनैनि दिनाव सासे प्रेगनेन्ट जानाय हिन्जावजों दिखियाजुलि जे हस्पिटालाव लांदों। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे बिथांनि न'खराव दिनै रांखावरिनि थाखाय सिजारिं जानानै दङ। दा सिजारिं जानायनि थाखाय बे गथ'खौ मोनबोआखै आरो बिमाखौ मोनबोआखै आरो बिथांमोननो थाखाय होनो थाखाय रांखावरि जिथुनाखि सिजारिं हस्पिटालाव रां होनो थाखाय गोबां माने जाहामेला बा थाखा फैसा न'खराव जेबो गैजाया। हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा, दिन बाय दिन हाजिरा मावनानै जायो आरोना। दा सिजारिंनि थाखाय बिथांमोना दायो गथ'खौ लाबोनो थाखाय हस्पिटालाव फिस होनो थाखाय दा बिथांमोननाव रांखावरि गैया। दिनैनि दिनाव फिसाजो मोनदों होननानै मिन्थिनो मोन्दों। दा बिथांमोननि न'खरावहाय आङो दंफैयो। दा बिथाङानो नैबे दिनैनि दिनाव आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिगोन आरो नोंथांमोना दुखुबो मोननो हागौ। स' लोगोफोर, आं बिथांनि नामखौ सोंनानै लाग्रोनि। नोंथांनि नामा मा नाममोन? आनन्द दैमारि। ओमफ्राय गामिनि नामा? गामिनि नामा फायलागुरि। सरि, फायलागुरि आरोना। बे गामिनि नामा फायलागुरि, जालां सेन्टार गुदियावहाय दङ। ओमफ्रायहाय बिथांनि जिथुनाखि न'खराव प्रब्लेम जानाय, दायो खैफोदाव माबायदि प्रब्लेम जानानै दङ बोरै बुंलाय? माने आंनि हिन्जावा सिजारिंमोन आरोना, सिजारिं जादो, फिसाजो सासे मोनदो। दा माने आखाइयाव फैसा गैया, माने बेनि खारैनो न'नि मानसिफोरा रावबो हेफाजाब होआखै। दा आरो हस्पिटालाव जिथुनाखि दायो बेसिबांसिम रां होनांगौ दङ? 50,000। 50,000नि बिथोराव 20,000 होबाय आरोना। दा 30,000 दं। आदसा, दायो 30,000 दंबावो। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सेराव आङो आखाइ खबजोबनानै नोंथांमोनखौ खावलायनो सानो, जायफोर बिथांनो मदद होनो गोसो। दा बिथाङानो बुंदो दे, रायजो राजाफोर आंखौ एसे मदद होबानो जाबाय। सबानो जायखिनिया एसे एनै हायो होबानो जाबाय आरोना। माने बिराद दुखियालि, बिराद प्रब्लेम नावहा। माने खैला सावैसो जायो आरोना नावहा। जेबो उफायानो गैया माने। दा बिथाङा खैला सावो, बन फानो, बेफोरबायदि हाजिरा मावनानै जायो। नोंथांमोना नुखादों नै दिनैनि दिनाव बेकग्राउन्डआव बेफोरबायदि। आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो सोरखौबा नङा होमबा, दा सोरबाफोर जायफोर हायो अननानै आंखौ मोजां मोनग्रा आरो बिथांखौ अनसायनो गोसो जाग्रा, दिनैनि दिनाव सिजारिं जानानै हस्पिटालाव दङ, 30,000 30,000 थाखा होनो हायिनि थाखाय दिनै बिथाङा गावनि आंगो बिसि आरो फिसाखौ दिनैनि दिनाव मोनबोआखै दासिमबो। लास्ट डेटआ माला होनदों लाबोनांगौआ? दिनै लाबोनांगौ। ओमफ्राय दिनै लाबोआब्ला बेसेबां फाइन नांगोन? 1000। दायो माने खोनानो मोनबाय नोंथांमोना बिथांनि खुगाजोंनो सानसेयाव 1000 बारायो। दायो 50,000मोन, टटेल 50,000आव 20,000 होबाय ना? दायो 30,000 बेलेन्स दंबावो, माने 30,000 होबावनांगौ दङ। जायफोर अननानै बिथांनि आं गुगल पे नाम्बार, IFC एकाउन्ट नाम्बार गासिखौबो होनो हागोन। नोंथांमोना अननानै स्क्रिनाव नुखागोन। नोंथांमोना अननानै थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो जा हायो मदद बिथांनो हरगोन होननानै आङो आसा थाबाय। आङो मालाबाबो बेफोरबायदि डनेसननि भिडिअ लाबोफेराखैमोन होननानै बुंजायो। दिनैनि दिनाव आङो जोबोद खोनानानै दुखु मोनदों। जोंनि दिनैनि गेजेरावहाय बेफोरबायदि दुखुनांथाव जारिमिन जानानै दङ। जोबोद दुखु मोनदों आंबो खोनानानै। बेनि थाखायनो आङो बिथांखौहाय लोगो लानानै बिथांखौ बुंबाय। आरो नोंथांमोना अननानै हायोब्ला जा हायो मदद खालामदो, थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो। जायफोर अननानै सोना हरनो गोसो सोनानै हरनो हागोन। नोंथांखौ जर जबस्ति खालामनाय नङा, ना मा होनो? थ' बिदिब्ला दा बे सिजारिं जानाया हस्पिटालनि नामा मा नाम मोन्दोंमोन? जे ओमफ्राय दिखियाजुलि जे हस्पिटालाव दङ, नङा होमबा? स' लोगोफोर, जायफोर हरनो गोसो, एकाउन्ट नाम्बार दंखायो दा ना? एकाउन्ट नाम्बार दंखायो। गुगल पे नाम्बार दङ। थ' लोगोफोर, आं नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय। बे स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव गुगल पे एकाउन्ट नाम्बार IFCआव जाय बिथांमोना हरनो गोसो अननानै हरब्लानो जाबाय। बिथांखौ मदद होनो गोसोब्ला। स' नोंथांमोना नायदो दायो नै न'खरनि हालोदा मा अबस्थायाव दङ। दा दिनै 50,000 थाखा होनाय माबायदि केपासिटियाव होगोन, नङा होमब्ला? बेफोरबायदि गोरिब गुन्द्रानि न'खरा दिनैनि दिनाव नोंथांमोनानो नोंथांमोननि मेगनजों नायनो हागोन। दिनैनि दिनाव नै बेफोरबायदि कन्डिसनाव दङ, नङा होमब्ला? जेबो जानो लोंनाय, जेबो गावनि थाखा फैसानि
रांखावरि नङा होमब्ला बयहाबो बेफोरबायदि नंजोबा बेनि थाखायनो नोंथांमोना जेसेबां हायो अननानै डनेसन खालामब्लानो जाबाय आरो खोनानो मोन्दों जे बे हस्पिटालावना ओरैबायदि दुखुनांथाव माने गथ'खौ फाननानैसो माने बिमाखौ बरननांगोन बेफोरबायदि माने होनबा थाखा फैसा जे गैया नालाय दा ओरैबायदि दुखुनांथाव माने दुखु गोनां खोनादों आरोखि आङो माने गथ'खौ फाननानैसो माने बिमाखौहाय बा सोरनोबा हरनानै बा थाखाजों सोलायनो बेफोरबायदि जागोन नामा होननानै बेफोरबायदि जागोन बायदिसो होननानैसो खोनादों आरोना दा बिनि थाखायनो अननानै नोंथांमोना बयबो प्लिज जा हायो आरो भिडिअ हाजासे शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुनानै सुबुंबो बयबो अनसायनायफोरबायदि बिथांमोननि न'खरखौ खोनानाय बायदिब्ला माने गथ'खौहाय फाननानैसो बिमाखौ बख'गोन बा बेफोरबायदि होननायसो खोनादों आरोखि जेन गावनि गोरबोनि आंगो गथ'खौ बोरै फाननो नङा होमबा दा बे गथ'खौ माबायदि फाननो ना बिमाखौ बरननो थाखाय बा बिमाखौ हस्पिटालनिफ्राय लाबोनो थाखाय गथ'खौ फाननांगौआथ' गावनि गोरबोनि गथ'खौ फाननांगौआ एकदम बे माने बाथ्रा नङा आरोखि लोगोफोर प्लिज हायोबा अननानै नोंथाङा हरनो हायाब्लाबो शेयार खालामना हो आरो हायोब्ला जा हायो 100 200 नोंथांमोना अननानै सोनानै हर जाहाथे बिथाङा नोंथांमोननि अननायजों बिथाङा गावनि फिसा आरो बिमाखौ गोजोनै न'आव लाबोनो हानायफोरबायदि जाहाथे ना बिसोरो अराय सम अनलायनानै थालांनो हानायफोरबायदि नोंथांमोना अननानै एकदम शेयार खालामना हो स' लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोब्बाय मानो होनबा हरखाबैसो फैनाय जादों बे भिडिअआ थ' थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय